सोलिहरथारबाय होमबा आंखौ डिस्टार्ब खालामा मासो बाबा आंथ' माखौ साजौलांगोन दा आंखौ बिदि मानो खालामदों जायाखै दे नोंनि आखौ मानो खबनांगौ आखाइखौलाय एफा सामब्रामानो हाग्रा बारियावसो दं बे हाग्राया गैयामोन सोर दादाखौ नांगौ हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोंहा बोरायखौ अजानाव लांनो ओंखारलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अजानाव थाङैनि सिगां बोराया स्कुलाव दसे थांनानै फैनो ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय गारिखौथ' सलायखायाखैमोन दाख्लैनिफ्रायनो अजानाव न' खाथिनिनो जोंहा न'निनो जायो आरो बेखौसो लांबाय थाखादों अजानाव ओमफ्राय गावहा स्कुलाव सलायलांनो नागिरबाय आरोना लासैनो खाथि जाखायो नालाय स्कुलाव थांनो ओंखारबाय आरोना बे लोगोफोरनि ओमफ्राय थांबाय ओमफ्राय दसेल' थानानै फैनो ओंखारदों थाब फैगोन नामानो ओरैनो खामानि दंमोन नामा दसे ओमफ्राय खस्थ' मस्थ' सलायलांबाय आरोना बे लासैनो लोगोफोरनि ओमफ्राय अजानावथ' सलायलांनो हानाय नङा गोजान जायो नालाय ओमफ्राय दा खाथिखाय सलायलांबाय आरोना ओमफ्राय नै जोंबो ओंखारसै आरोना बोराया स्कुलाव दसेनो फैफिनखागोन नालाय ओमफ्राय बोराय फैबाथाय जोंबो थांसै आरोना फैफिनबाय बाबाया ड्राइभारा सोलायसिगोन आरो एबाराव बाबाया फैबाय गारि सलायनोसै दादाया गारि सलायगोन आरोलै दादाया थांसै ओमफ्राय जोङो अजानायाव थांनानै फैबाय आरोना ओमफ्राय फैनानै नै सोरनाव फैदों दा खिन्थानोसै आरोना लोगोफोरनि बिबारखौ नुनानै बिबारनावसो डाइरेक्ट मेगन होफैखाबाय लोगोफोर आंना जोङो जोंहा आइनि बिनानावनि फिसाजोनाव हाबफैदों आरोना दसे नै लोगोफोर खामानि दंमोन नालाय ओमफ्राय हाबलांसै होननानै हाबलांबाय आरोना लोगोफोर नैबेयाव सिगाङाव फैबाय थाखायो आं भिडिअ लाबाय थाखायो जोंहा आइनि बिनानाव आरोना बिनानावनि फिसाजो हाबा हरनाय आरोना नै ओमफ्राय जोङो दसे हाबफैबाय आरोना लोगोफोर खामानि दंमोन नालाय बेनो आरोना नै न'आ नायलांबाय थादो दसे लोगोफोर बिबारा मोजां मोजांथार नै बिबारा नै मन्दिरा ज' गेन्द्राना गेन्द्रि जाखो अमायालाय मा गुफुर जाखो नै दै फिल्टारा दाबो बेयावनो दङ 3 बोसोर जाबाय नैसो जाबाय न'आ बेमोन ना जों फैबा गेन्द्रा आं फार्स्ट फैबा न'आ बेमोन नैबेखौ लुजोबखाबायमोन न'खौ बेरा गैयामोन ओइ बबाव थाङो बिसोरो नैबे जों फैबा बे दंखायोमोन बेबो दंखायोमोन बाथरुम ओमफ्राय दै फिल्टारा बावनोमोन एवबो दाबो ओंखाम सङो खोमा ओंखाम सङो मा खादों आंहाबो होनबा बेहा मा खादोंनो सामब्राम बिलाइ खादोंनो नै मैदुफुल एफा सामब्रामानो हाग्रा बारियावसो दं बे हाग्राया गैयामोन सिगां बेसर फोनायाव खिना लांदांमोन ना हाग्रा नङाबा दालाय गिदिर गोमाजोबसिगोन खायसे थादों नै माबा बारलायलायबाय आयौ सामब्राम बिलाइयाबो नै मोजां गैला बे फुजाला बेयो ना गोरा जाबाय खोमा ना थाथोंसै बेयो जि गिदिर मैदुफुलाबो दं खान्थेसो नांगोन आं माबाजों लानो ओइ फाग्लि मबाव गाखोलाबायखो थिखोनाङा बिदिखौनो जा गिदिरखा मैदुफुलाबो ओमफ्राय हायथा नायलाय गाहायावनो थालिराबो मैदुफुलाबो साफाथार बिफाङा ओंखायसो गाखोनो हादों इयो नै मैदुफुल बिफाङाबो मोजांथार हायदोबनो आयौ मन्दिरजोंसो थाबायनाय जाबाय नै मन्दिर खर'जोंसो बिबारा हर आंबो एसे साफाथार मैदुफुला गिदिरथार नै नैबो बिलाहि दंमोन बेसर फोजोबदोंमोन बेयाव नै बेसर ओइ बिबारा मार मोजांखानो बे बिबारा साफाथार बिबारा नै नायबाय थानो लुगैलायबाय आं बिबारखौनो नै मोजां नायनाय थाबायबाय थानाया दिनै आथिङाव जारलासो जासिगोन सरजनाया बिबार बारदो बाय बिबार बाय एसे दांथारसै हा अहाथारला आं बिबारखौनो
मार गिदिर जात मा नायलायखो नोंस्रालाय ओमफ्राय जोङो ओंखारबाय आरोना लोगोफोर जोङो दा गामियावबो थांबावगोन ना बोहैनो नागिरदों आरो ना न'नि फुख्रियावनो ना गोरान फोराननो फिसाबो ओमफ्राय ना गिदिरबो जानो एसे बोहैनो नागिरदों आरो ना ओमफ्राय जोङो दा बेखायनो थब ओंखारबाय आरो ना थांसै डाइरेक्ट गामियाव लोगो मोनसिगोन आरो ना लोगोफोर हाग्रा सिंग्रा गिदिरथारनाय आयौ टाउन मावदों खोमा नै हाद्रिजोब ओंखामबो उखैबाय मा होनदों अमा नायदों आइमोना अमा बेदर मोना Indra, kenal. Indra. Kenal. Batabariयाव थांसैलाय बाराव ना लायनो बाटाबारियाव थांसै ना लायनो बाटाबारियाव दादा ओइ आबैमोनजों थांनो फैगोन इथिना हर नै बाटाबारिया दादा थांगोन दादाया फैगोन र' मा दुस्थ' दख'ना फालि नायजाला आंना आयो खोमायानो बुंजोब्बाय आङो अमा लायदों बेहा जि थांफानो दावराव दादा आरो दादानो खोमायानो बुंनायानो दासो स्रां मोनलायबाय सिरियैनो बामजानो मोनदों नै जागा गैया बिखुनजोफोरजों बामजानायफ्रावबा फिसाफ्रा डिस्टार्बब्रा बामजानोसो लिंहरथारबाय होमबा आंखौ डिस्टार्बसो माबासो बामजा आंथ' माखा साजौलांगोन दा हायालै आङो ससेल' जिरायखादों बारा बोलोङाखै नैबावसो हमथाखादों आङो बांसिन बोलोबाय माबालाय नैबावसो होखादों हमलादों बेखौथ' नायना गानाखैबा मानसिखौनो ना हमफैबाय नै ना आउ जाब्राया होबाय फख्रिया नै रानबाय दैया एसे मा रानदों नाया माबाया नायालायनो दैया ना हमबाय नै देलाय गुरलाय नाया नाखौनो बिदि गुरो नामा सोरबा दे गुरदे नाखौ दे मोजां गुरलाय मा सुनु दलथा नोङो दलथा ओइ हनै नांसै दादानाव नांगोन मा दादानाव मानो खबनांगौ आखाइखौलाय आइयो गैला बारजोब्बाय ना गिदिरखौबो लानांगौलै हाजों बोख्लाबनानैबो नादामनानै गैया जाब्रासो आं सिनायाहाय रौ नामा बैलाय माथो जोंलाय नालाय हाग्रासो माथो ओइ मामि हाय होनदे लोगोफोर ना लांफैदों जोंहा बाथाबारियाव आइदोलै ओमफ्राय नोंहा बिदि गेलेनांगौ आरो दिनैसो गेलेनो मोनदों होननायनि जाद गेलेखाबाय ओमफ्राय नै गन फिसा फिसा माबायदि बोफ्लेनानै हायाव थुनानै दोनजोबदों दिनैसो बिदि गेलेनो मोनदों नै गामियाव थाबाय थानायबा खम बिदि गेलेबाय थागौमोन बियो नायनाय बिदि गेलेयोलै लेथ्रानो मानसिया नायजाला हनै ना बोग्राफ्रा बिदि गेलेथारबाय आरो नोङो हो माया हाला माखौ हाला बिदि गेलेयो ओमफ्राय नायलाय माबायदि हा खुरदों नै आयौ दे दैयाव थां दे दैयाव थाङा फै नाय ओरै हाथारलां
मेगनफोराव नांबा मेगनफ्रा खाना जाबा मा जानांगौ जाखो बिमायालाय दे बोथार ओइ सानिया ओइ गलांजोब्बाय नायानो ओइयावसो दङ जापाना गैया खर' गिदिर गोजा नायानो खर' गिदिर गोजा आयै बेखौलाय लाया बै खर' गिदिरखौलाय आयै नाया हाबनानै थादों गोबाबाय आरो सारिखौ दोना दोना एबार आइस फैदों मावनाया मनालि ना बेलाय ओंखाम उखैबाय आंखौ मानो बिदि खालामदोंलाय देलाय मबाइलाव दे आंखौ बिदि खालामदों आंखौ मानो बिदि खालामदों होनलाय आंखौ बिदि मानो खालामदों जायाखै दे नोंनि आखौ माबा सानफ्राव बिदि खालामनाङा थांखिजा नै ओमफ्राय बोराया ना बोनाय सेरावनो आङो सियार लानानै होफैनानै ओमफ्राय जिरायबाय थादों आरोना ओमफ्राय फुख्रि सेरावनो बासिगिर बिबार मोन्दोंमोन बेखौनो सायबाय थाबाय आरोना लेंग्राबाबो जा खामानि मावखाबाय बोराया ओमफ्राय फैनानै नै ओंखामथ' सानसे ओंखाम जाखायाखै नालाय फुङाव जानायल' उखैनानै ओमफ्राय नै अमा बेदर लाबोफाखादोंमोन ना ओमफ्राय बेखौ एवबाय ओमफ्राय नाखौ एवबाय जाबाय आरोना ओमफ्राय जमा जाबाय आरोना न' खाथिनिखौबो जोंहा गारि सालायनो लांनायखौबो लाखिखाबाय ओंखाम जानो ओमफ्राय जमा जाबाय आरोना स' लोगोफोर बाय बाय गुड नाइट